गिबाय रायजोफ्राबो गिबाय। लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। आङो बोराया बे रुमाव एकदम गन्थं सोगाबलायनानै उन्दुबाय दं आरोना। ओमफ्राय आं बेखौ दिनै कस्प्रें खालामनो नागिरदों। दायो हरनि 11:30 जाबाय। माने टाउन जायगा ना मानसिफोरा उन्दुवाखै आरो। ओमफ्राय आं ड्रेसबो गानखाबाय गुफुर, माने बुहुदाथ' गुफुरैसो ओंखारो नालाय, ओंखायनो फुरा गुफुर गानजोब्बाय जाहाथे माने एसे मेकआपबो खालामसै, फेस लुकखौ एसे चेन्ज खालामसै। स' नायनोसै बियो दिनै गियो ना गिया। एकदम बिराद गिखौ बोराया, माने भुतफोरखौ बिराद गियो आरोना। ओंखायनो दिनै एसे प्रेंक खालामनि मा जायो नायनोसै। गन्थं सोगाबलायना रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का।
Pokoknya sige. Anytime. Kidang mga. Giba. Sama na po. Sama mo na mo. Before sampai sini deh. Lalai lungai. बिराद गिखौ खाबोरे बिराद गिखायो एफा खस्थ' जाबाय आंहासो Hindi na ini. Anytime.